गुड मर्निं लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे भिडिअ गासैखौबो बरायनाय बावहरबाय। मोजां मोनोबा जोबजासे नायलांदोलाय लोगोफोर। मा दिन्थिलांनो दिन्थिनोसै। दाउ जानोसै जोंहा आलासि फैनो नागिरदों। आलुजों दाउ संसै। अमा बेदर संनो नागिरबाय आंहा लोगोफोर। अमा बेदर फ्राय ना लाब्रा ना गिसि एवनोसै एसे। लोगोफोर आंहा ओंखाम ओंख्रि संसैलाय। संनाय खावनायनि लाहार फाहार खालामबाय। लोगोफोर अमा बेदर संबाय आंहा। अमा बेदरजों औवा मेवाइ आसार। एवनानै लाग्रोनानै मेवा आसारखौ नै दा मेवा आसारखौ होनो लाबाय आं। नै अमा बेदर एवथ्रमनायाथ' एसे जाबाय। मेवाजों अमा बेदरजों जमा एवफिननोसै। गोखै जानायनि मेवा आसारखौ देनोसै आंहा। मोनबाय जोंहा ना एवनोसै आं। दालि मोनबाय। दालि जल। एवना संनोसै। लोगोफोर अमा बेदरा मोनबाय आंना। साफा जाथारबाय मोजां एवजोबनानै। औवा मेवाइ अमा बेदर मोनबाय लोगोफोर। एसे खैबुब जादों आरो। आं दा नाखौ एवजोब्बाय। गिसि दै एसे होनानै गिसि खालामफिनसै। गिसि बानायफिनसै। मैथा गोजा नाखौ मोनबाय। मोनजोब्बाय गासिबो। लानोसै। आलु दाउ मोनबाय नै। लोगोफोर आंहा ना गिसिया मोनबाय। गासिबो मोनजोब्बाय। जानांसिगौल'। आलासि सफैथ'वाखै दाबोनो। गासिबो मोनजोब्बाय। ओमफ्राय आंना दालि जल मैथा बाथोन अमा बेदरजों मेवाइ ना गिसि एवनाय सबाय बिमा। नैबे सिङाव सबाय बिमा दं। खिथालांनोखौ सबाय बिमा फ्राय। फंबाय आलासि फैनानै फंबायजों बेवाइ गासिबो रेडि जाजोब्बाय। सफैथ'वाखैल'। बेसेबां मोनबाय लोगोफोर। आलासिफोरनो साहा फुदुंगासिनो। साया जाबाय आंना। आलासिफोरनो साहा फुदुंदों।
Lima. Ini kenapa? Mas kuning ki. Sabrahan nadang mas kena. Kami sampai. Babu menang kami sampai nih. Satu nih. Chưa kena. Sakang na ni Jo, sire bay. Ini. Hong bay, beway. Ang sini juga. Ang sini nih, ang ini kare. Si sire dengar. Ang sini.